Lumka tini kahe saklai mang jumbi afro tini 11 tarik Oktober tini Central Committee meeting CC meeting tini party IPF tini jung meeting khaika obo tini kahe routine mafik meeting o meeting go chairman khaika chini Brahmanang Bodolal Burma chini vice president te meeting go chini president manjaka sunjot to chini executive committee telin tin brotherhood organization chini bodojot manjaka sing prai 2-3 ঘন্টা kok salai singtui sing kok chini guruত্বপূর্ণ important chini agenda tei salaikha chini agenda tango kaisa present political situation of Tripura Delhi Abhijan te miscellaneous o tinta agenda te chini kok salaikha sing salai mane bisingtui sing 3-4 chini resolution pass laikha aro kahe tango chini जों पुलिस का गमो सालायखा चिनि दिल्ली अभियान आवासिं किसा दिफार माखलायखा जों चिनि ट्रेन बुकिंग ताखौनो जों मानियाखो जों ट्रेन बुकिंग खाय दंगो जे समय ट्रेन बुकिंग मा हांखलाय जों इमिडिएटली जों साखलायनाय जों दिल्ली थांना बागै चिनि टारगेट तमाने 500-600 जन जों थांनाय जों कयखा जत्त चिनि डेलिगेट दं जों 3000 खलाय जों फी सानखा तब कालेक्शन चलाई दंगो अब इमिडिएटली थांनाय आरो बे चिनि दाख्लै जों दिल्ली अभियाननि कनभेनार जों चमखा चिनि एमएलए प्रशांत देबबर्मा ते चेयरमैन जों चिनि धीरेन्द्र देबबर्मानो जों चमखा चिनि एमएलए तब जों तांफोरनो टाइम फिक्स खालामनायाखौ तांखौ जों ट्रेन बुकिंग ताखौनो जों मानियाखौ और चिन कैसा एजेंडा ते चिन कैसा खूब गुरुत्वपूर्ण इम्पोर्टेंट जों कैसा जों रेजोल्यूशन पास खालायखा अब हमखौ जों कैसा जों जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर स्टेटहुड ट्रिपुरालैंड जों खानाय आरो जों एपिल खायखा जों रिक्वेस्ट जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर स्टेटहुड ट्रिपुरालैंड जों खानाय आरो जों एपिल खायखा जों रिक्वेस्ट खायखा जत लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन और एनजीओस इंडिविजुअल जों बनो कयनाय जों कैसे जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर ट्रिपुरालैंड द एनआरसी कम इशू दै जों कैसा मूवमेंट कमिटी खायखा जों मोस्ट प्रॉब्ली जों 16 तारिख जों अक्टोबर जों कैसे मीटिंग दाखावनाय जों जे बरफ ट्रिपुरालैंड हामजानाय पर जुग्रफायमानो एनी पॉलिटिकल पार्टी एनी एनजीओस इंडिविजुअल जत्तनो जों कयनाय चिनि मीटिंग मागा फायनाय बागै जों चिठी लिरनाय जों कैसे त्रिपुरायाव कैसे जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर ट्रिपुरालैंड और एनआरसी व्हाट एवर इट इज अब जों कैसे सालायनाय अब चिनि इम्पोर्टेंट डिसीजन चिनि सीसीएस जों नाखा अब आं कयनाय जत्त चिनि लाइक माइंडेड ऑर्गेनाइजेशन जेकुनु पार्टी नंथुम तमा बीजेपी तमा सीपीएम तमा त्रिपुरा मथा तमा टीएसपी बा जेकुनु पॉलिटिकल पार्टी जे बरक गदिसि चिनि ओ मूवमेंट हामजा खांख्लाय चिनि स्टेटहुड मूवमेंट जॉइंट मूवमेंट हामजा खांखाय बरक चिनि अर फाय जॉइन खाफिमानो आरो जों सालायगै जों मीटिंग सालायमानो पर ओ जों कैसा स्ट्रंग कमिटी जों कैसे खालायनाय अब चिनि कैसे सिद्धांत जों जत पॉलिटिकल पार्टी जों कयनाय चिनि जॉइंट मूवमेंट कमिटी फॉर ट्रिपुरालैंड आपन जों सालायनाय अब जों कैसे मीटिंग दाखावजाखा 16 तारिख 16 अक्टोबर जों मीटिंग दाखावखा जों जत पॉलिटिकल पार्टी रखबाय एनजीओस द इंडिविजुअल जों बर रिक्वेस्ट खायनाय जों बर चिठी रखनाय जाते चिनि ओ मीटिंग फायमा जाफायना बागै ओ बेले चिनि इम्पोर्टेंट मियाफ्रावनि चिनि रेजोल्यूशन पास खालायखा चिनि सीसी मीटिंग अब आं कयनाय जत चिनि बर न जबरक ट्रिपुरालैंड हामजानाय जोंनि मुभमेन्ट हामजानाय आरो बरफ फाय
जुगदान भाई मानो अबल चिनि चारमो बनि आं जत न हायनो हाय जों सावो जों जत चिनि तिबा राज्यगो जों साइमानो चिनि अल्टिमेट सल्यूशन चिनि अल्टिमेट गोल्ड ओंखाय चिनि तिब्रालेण्ड स्टेटहुड डिमान्ड अ डिमान्ड तै जों स्ट्रंगलि जों मुभमेन्ट खायनाय जों खोनाखा रिसेन्टलि जों डेलिगेट जों गुरखालेण्डआव थांखा दार्जिलिंआव थांखा जोंनि youth the IPFT delegation जों रहखा आरो जों नुखा गुरखालेण्डआव जत 17 organization different political party 17 organization बराव jointly खालायलायखा बराव join खाय बराव कायसे movement committee खालायखा जोंनि ultimate gold ओंखाय जोंनि तिब्रालेण्ड statehood demand अ डिमान्ड तै जों strongly जों movement खायनाय जों खोनाखा रिसेन्टलि जों डेलिगेट जों गुरखालेण्डआव थांखा दार्जिलिंआव थांखा जोंनि youth the IPFT delegation जों रहखा आरो जों नुखा गुरखालेण्डआव जत 17 organization different political party 17 organization बराव jointly खालायलायखा बराव join खाय बराव कायसे movement committee खालायखा movement committee for गुरखालेण्ड अबायख्लै जों बाहाय निता खालायनाय जों joint movement committee for तिब्रालेण्ड अबायख्लै जों कायसा committee खालायनाय आरो जत political party not only political party जोंनि NGOs the individual जेकुनु व्यक्ति आरो फाय join खालायगो माने जेबराव जोंनि movement हामजानाय दिनै तिब्रालेण्ड हामजानाय स्टेटहुड डिमान्ड हामजानाय बरावनो जों रिक्वेस्ट खायखा आबो आं दिनै बेलायखनो फंथगो जोंनि अमा जोंनि IPFT पार्टी जों कायसा जोंनि कायसा सिद्धांत जों नाखा जों रेजोल्यूशन पास लायखा आबो जोंनि CC मिटिंगो जोंनि 11 तारिख अक्ट'बराव जों अ रेजोल्यूशन जों पास लायखा आबङै आं कयनाय जत जोंनि लाइक माइन्डेड अर्गेनाइजेशन इन्डिभिजुअल फोर कयनाय जों 16 नो जों आवट लावनो जों कायसा जॉइंट मूवमेंट कमिटीनि मिटिं खालायजानाय हामबाय